কাটি দিয়ক লেবাৰ লগাই কেই টকা যাব স্কুল কৰ্তৃপক্ষৰ এনেকুৱাটো নহয় চাওক আপুনি सरकारा जुदि मानियाब्ला जोंनो सुबिदा होआब्ला जिल्लानि रुनिकाटा ओनसोलनि गुबुन गुबुन हालामनि इ-रिक्सा सालायगिरिफोराहाय खुद्रि सारदों आरो लोगोसे गोबां जेंना जेंसिजों बिथांमोना भुगिनांदों आरो मा फोरमायखो आरो मा मुंखौ बिथांमोनाहाय मानो खुद्रि सारलांनांगौ जाखो नोंथांमोना भिडिअखौ नायोब्ला एसेबाबो मिथिनो हागोन। बेजोंनो लोगोसे एमएलए रुपम रय सार बिथांनि गंसे फरायसालियाव हरखाबै नुजाथि होनानै मा फोरमायखो आरो मा बुंखो गोख्रों रावजोंहाय नोंथांमोना भिडिअखौ नायोब्ला मोनथिगोन। এইটো অৱস্থাত পঢ়া শুনা কৰাৰ মানে হেৰি আছে নেকি পৰিৱেশ আছে আপুনি কওকচোন ইফালে আপোনাক কি হয় খুব এইবিলাক কোনে দম বনাই ৰাখিছে এয়া দানিগিলা অলপ কাটি দিয়ক লেবাৰ লগাই কেই টকা যাব স্কুল কৰ্তৃপক্ষৰ এনেকুৱাটো নহয় চাওক আপুনি এজ এ টিচাৰ হিচাপে মই আপোনাক বেয়াকে ক'বলৈ মোৰ মন নাই ঠিক আছে কিন্তু এজ এ পাব্লিক ৰিপ্ৰেজেণ্টেটিভ বিধায়ক হিচাপে মোৰ কোৱাৰ দায়িত্ব আছে এই অঞ্চলৰ ল'ৰা ছোৱালীৰ ভৱিষ্যত সুৰক্ষাৰ কাৰণে মোৰ কথা কোৱাৰ দায়িত্ব আছে ঠিক একেদৰে আপুনি শিক্ষক মানে কি আপোনালোকক আমি সন্মান কৰোঁ হয়নে নহয় কাৰণ আপোনালোকে আমাক পঢ়া শুনা কৰি ডাঙৰ দীঘল কৰিছে এই অঞ্চলৰ ল'ৰা ছোৱালী যে পঢ়িব কি আহিব এইটো এটমস্ফিয়াৰত কেনেকৈ কিতাপ পঢ়িব আপুনি মোক কওক কেনেকা কিতাপ পঢ়িব বুলি কওক ইয়াতে আহি মোৰে নিজৰে কিবা বেয়া লাগি গৈছে আপুনি কালিৰ ভিতৰতে লেবাৰ লগাই উঠি অহা প্ৰজন্মই হৈছে সেই ল'ৰা ছোৱালীখিনি আমাৰ দেশৰ ভৱিষ্যত আমাৰ এই অঞ্চলৰ ভৱিষ্যত তেওঁলোকে সুৰক্ষা নাপালে আমি ইয়াতে কিন্তু একো কৰি লাভ নাই যদি এই অঞ্চলৰ ল'ৰা ছোৱালী কালি এনেকুৱা ধৰণৰ থাকি যদি বেমাৰত পৰিবলগীয়া হয় মোৰ বিধায়ক হৈ থাকি কিবা লাভ আছে জানো নিশ্চয় নাই গতিকে আমি কাম কৰিব লাগিব আৰু সেইকাৰণে মই আপোনাক ৰিকুৱেষ্ট কৰিছো আজি যে আপুনি এইখিনি 10 দিনৰ ভিতৰত ক্লিয়াৰ কৰি দিয়ক যদি 10 দিন পিছত যদি আহি মই এনেকুৱা দেখা পাওঁ তেতিয়া কিন্তু মই শিক্ষাগুৰু হিচাপে এই সন্মানটো আপোনাক নিদিম মই যি একশ্যন ল'ব লাগে মই সেইটো ল'ম হ'ব ঠিক আছে থেংক ইউ যিটো আহা ৰাস্তাটো গোটেইখিনি নহ'লেও কিছু ল'ৰা ছোৱালী খেলেতো অলপ মাতি দিম আৰু ভেণ্ডৰক কিবা ক'ব লাগিলে মোক কৈ দিম रुनिकाटा दिनै फिरफिलि गारि सालायनायनि स्टाफआव मोनसे जुथुमनायनि मेलानो जाबाय दिनै जोङो क'क्राझाराव थांनो हाया जेनेबा चिरांनिफ्राय क'क्राझार थांनो हाया चिरांनिफ्राय बङाइगाव थांनो हाया दा बेवहाय थाङोब्ला फाइन फोनाङो जोंखौ बा हमनानै लाखियो डिस्टार्ब खालामो दा बेनि थाखायनो जोङो दा बेखौ जुथुमनानै लानाय जादों आरो दा दिनै जोङो गथ' गथाय खांनायनि बेलायाव जेनेबा जोङो दिनै जुदि गारिखौ लानानै जुदि थांनो मोनाब्ला जों मारै बोगोन गारिखौ मारै सोलिगोन मारै किस्ति हरनो हागोन दा बेफोरखौ साननानै माने जोङो एसे जुथुमनानै लानाय जादों दा बेवहाय जों थांनो मोननांगोन न्यायखौ जोंनो नांगोन गासिबो जा सिगाङाव जेरै सोलिबोदों बिदिनो सोलिनो मोननाय जानांगोन अब्लासो जोङो मथथे जोंनि माबायाव सालायनायाव जोङो मोजां रोखोम माने होनो हागोन दा एमआइ सेमआइनि खोथा दङ एमआइ सेमआइखौबो होनांगौ एमआइखौ जों मारै सोलिनो हागोन थांनो जुदि हायाब्ला दा जुदि बेबायदि डिस्टार्ब खालामोबा जोंथ' एमआइखौ होनो हाया बावलायलाङोबोलै एसे दा जोंनो रड पारमिटबो नांगोन रड पारमिटआथ' दंखायो हिसाबै जोङो रडआव नेसनेल रडआव खारनो मोननाय जानांगोन प्लास आरो जोङो क'क्राझार बङाइगाव थांनानै जेनेबा जोङो रिजार्भ बोनो मोननाय जानांगोन अब्लासो जोङो गथ' गथाय खांनायाव एसेब्लाबो जोङो सुबिदा मोनगोन आरो लोगोसे एमआइ सेमआइ हरनायाव जेनेबा जोंहा बहुद प्रब्लेम जायो दा बे एमआइखौबो जों हरनो हागोन आरो जुदि बेफोरबायदि जुदि सरकारा जोंनि सुबिदा होआब्ला जोङो गारिफोरखौ मा खालामगोन सालायनो मोनाब्ला जों थाइसेबो खामायनो हानाय नङा एमआइबो हरनो हानाय नङा प्लास जोङो जाखिनि गारि लाबोदों गासिबो बेखिनि माबा गारिफोरखौ जोङो गासिबो श'रुमनो गथायजोबनांगौ जानानै फैगोन आरो जाथाराबा जों गथायजोबनांगोनबो आरो मानिथाराबा सरकारा जुदि मानियाब्ला जोंनो सुबिदा होआब्ला जोङो बे गारिफोरखौ गासिबो गथायनानै होजोबनाय बायदि जागोन आरो होजोबनांगोन आरो माबायदि खस्थ' मोनदों बे बन्द दा जोङो मोनसे डिस्ट्रिक्टनिफ्राय मोनसे डिस्ट्रिक्टआव थांनांगौ जेनेबा नेसनेल हाइवेआव जों खारनो मोना दा बेवहाय जोंहा बिराद माने उसुबिदा जायो एमआइ हरनो हाया जोङो एमआइखौ बोरै सोलिनो हागोन जेनेबा दिनाव जोङो दा हमनानै ला जोङो रुनिकाटानिफ्राय जुदि सामथाइबारि बेवहाय गामिनि सासे नांगौबा जोङो दिनाव फुंनिफ्राय लानानै मोनाजासिमाव 200-300 थाखाल' खामायनो हायो अब्ला जोंना एमएआ दङ ओरैजाय हमना ला सोरनाबा 10,000 सोरनाबा 12,000 सोरनाबा 9,000 आरो बिनि सायाव कारेन्ट बिल दं आरो प्लास बायदिसिना दङ दा बेफोरखौथ' जोङो नायहरजोबोबा जों हाया आरोखि दा सोलिनो दा सलुसन लुबैदों औ दा जोङो बिनि दारैनो माने जों टट' ड्राइभारफ्रा गासिबो ज' जानानै बे सलुसनखौ नागिरदों आरो मेम'रेन्डाम गथायगोन नामा नोंथांमोना मेम'रेन्डामखौथ' जोङो रायलायदोंमोन डिसिनाव होनायनि खोथा रायलायनाया ओमफ्राय दा खय थारिखआव लानाय जायो बेखौ बुंथ'वाखै
डिसकासन जाथ'वाखै दा थाबैनो बानायनो नागिरदों आरो जों अट' स्टाफनि मानसिफ्रा आरो भेहिकेलनि मानसिफ्रा जोंना 3+निया हरदों 3+ होननानै बुंदों दा बावहाय सिटआथ' जेनेबा सिगाङाव सासे ओमफ्राय उनावहाय सानै दङ दा बेखिनिजोंथ' जों हाया साथाम ड्राइभारजों प्लास साब्रै जायो आरो दा बेवहायथ' जोङो संसारखौ सोलिनो हाया दा बेवहाय नोङो सानसेयाव जुदि 200-300ल' जुदि खामायनांगौब्ला एमआइखौ माखौ हरगोन आरो जों गथ' गथाय फोरोंनाय जेनेबा संसार जानाय माजों सोलिनो हागोन दा हायाना दा कारेन्ट बिलबो दङ फारसेथिं होनबा नोङो ओरैनो प्लास साननानै नाहरोबा 12,000 13,000 जाखायो खरसाया दङ बिनि गेजेराव आरो जोंहा जानाय नांबावगौ अब्लाथ' जों सोलिनो हाया दा मोनसे डिस्ट्रिक्टनिफ्राय जुदि जोङो नेसनेलावबो खारनो हाया जेनेबा जोंनि माबानिफ्रायनो नेसनेलाव गानो हाया आरो प्लास जोङो ओरैजाय क'क्राझार बङाइगावबो थांनो हाया बेफोरबायदि जायोब्लाथ' जों सोलिनो हानाय नङा संसारखौ दा जोङो बिदि जायोब्ला जों गासिबो गथायफिनजोबनांगोन आरो गारिखौ दा बिनि थाखायनो जोंनो न्याय नांगौ হ'ল মানে আমি ইয়াতে 3+1 যিটো আমি ড্ৰাইভাৰবিলাকে যে আছোঁ মানে আমি যেনিবা ইয়াতে ৰনিঘাটাতে আমি চলাবলৈতো বহুত টান হয় মানে আমি সংসাৰ পালিব লাগে কিবা ল'ৰা ছোৱালী স্কুলত মানে খৰচা চলাব লাগে যাতে আমি কোকৰাঝাৰ টাউনত যেনিবা আমি ৰিজাৰ্ভ লৈ যাওঁ সিহঁতে আমাক মানে প্ৰশাসনে কি কৰে আমাৰ পুলিচ প্ৰশাসনে আমাৰ পৰা নাম্বাৰ ফটো মাৰি কিনি চালান কাটে কিবা কিবি কৰে সেইটো যাতে নহয় আৰু আমি যাতে বঙাইগাঁও কোকৰাঝাৰ যাতে যাই কিনি আমি ৰিজাৰ্ভ গ'লেও মানে আমাৰ যাতে অসুবিধা নহয় আৰু কি এইটোৱেই মানে চৰকাৰক আমি অনুৰোধ কৰিছোঁ আৰু কি আসাম চৰকাৰক আমি মেইন হাইৱেত উঠিলেও যাতে আমাৰ কোনো অসুবিধা নকৰে চৰকাৰ প্ৰশাসনে এইটোৱে মানে মামাক অনুৰোধ কৰিছোঁ আৰু কি মামাই যাতে আমাৰ প্ৰব্লেমখিনি আৰু কি চাই আমি যাতে ভালে মানে এমআই গোটেইকেইটি যাতে দিব পাৰোঁ আৰু কি ভালে